अनजिमाया जेनिनि सिगाङाव आंनि बाथ्राखौ बुंदों। बे आंनि मोजां मोननायखौ गनायनो सानो, नाथाय बे बोरै जाथावगौ आं फोथायनो गोब्राब मोनदों। जुदि अनजिमाया आंनि मोजां मोननायखौ गनायनो हायोब्ला, अनजिमानि थाखाय आंनि गोरबोनि दरखौआ दासिमबो गेवनानै दङ। आं बिनि अननायखौ बोजबनो थाखाय दाबो नेनानै दङ। आं अनजिमाखौ दिनैनो लोगो हमगोन। अनजिमाखौ लोगो हमनानै बेनि गासै बाथ्राखौ मिथिनो आरो आंनि गासै बाथ्राखौ बेनो खोन्थागोन। आं दिनै अनजिमाखौ लोगो हमदों। बिक्की फिसा, नों बहाबा थांनो नागिरदों नामा? औ आफा, आं लोगोफोरजों एसे बेरायहैनो। बिक्की, नोंदि लोगोफोरजों बेरायहैनो नागिरदों, आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बिक्की, दानि मुगाफ्रा बारा मोजां नङा। दानि मुगानि थासारिफोरखौ नोंनो नुगासिनो। बेखायनो बिक्की, सानै हयै एसे मोजाङै सोलिनो नाजा। जानला मानला जेराव गोसो जायो बेफोराव बेरायहैलाबायनाया मोजां नङा। आफा, नों मानो इसेबां जिंगासियो? जेबो जायाना आफा, मा जानांगौ? आं मोजाङैनो थांगोन, मोजाङैनो फैगोन। नों आंनि थाखाय जेबो जिंगा दासि आफा। बिक्की, आं जानाय जायैनि बाथ्राखौ जेबो बुङाखै। बिक्की, आं दानि मुगानि थासारिफोरखौ नायनानैसो नोंखौ मोजां बाथ्रासो बुंदों फिसा। दे, नों थां आरो बेरायनानै फै। नाथाय बिक्की, न'आव थाब फैनो नाजा। जागोन आफा, आं जेसेबां हायो न'आव थाब फैनो नाजागोन आफा। दे, थांनानै मोजाङै फै। बिक्की नों? औ जेनि। बिक्की, बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनदों। थौ, जिरायना रायज्लायदिनि। अ जेनि, थौ होमबालाय। बिक्की, माथो खौरां सौरां जेबो गैथारलामोन आरो दिनै नों हरखाब सफैबाय। गामाखालि फैफेरा दिनै माथो खबरा? माब्रैथो दंमोन खबर सबरफ्रालाय? मा बुंनोब्रा जेनि, आंनि खबरालाय आंना बिदिनोसै, मोजांबो गाज्रिबो दंथ'योमोन आरो बिब्दिनो। नोंनालाय बोरैथोमोन? आंनाबो बिदिनो बिक्की, मोजांबो गाज्रिबो दंथ'यो। गसाइनि अननायाव जेबोलाय जाथ'वाखैमोन। बिक्की, दालाय माथो खालामबाय थादों नों न'आवलाय? माथो खालामनोब्रा जेनि, उदां सेंग्रा, उदाङैनो दंथ'बाय थायो गोदाव सोराव। खामानि दामानिथ' जेबो गैखाया। साख्रिफोर नागिरब्लाबो साख्रिखौनो मोना। माथो खालामनो, बिब्दिनो दङ आरो। अ, नंगौ नामा बिक्की? माथो खालामनो बिक्की, दिनै गाबोननि मुगायावलाय बयहाबो बिदिनोसै। बिक्की, नोंखौ दिनै हरखाब फैनाय नुनानै खौरां गैया दबर गैया, माबाफोर गोनां खामानि लानानै फैनाय बायदिसो मोनदां। बिक्की, माबाफोर इमारजेन्सि नामा? जेरि, बांद्राय बेबायदि इमारजेन्सि जालायनांगौनि खामानिथ' गैया। गोबाव जाबाय नालाय नोंसोरखौ नुयिया, नोंसोरजों रायज्लाय मोनिया। बेखायनो नोंसोरखौ गोसोखांना फैबाय आरो जेनि। अ बिक्की, जोबोर मोजां जादों बिक्की। आंबोथ' नोंखौ सम सम सानबाय थायो। टाउनफ्राव थांब्ला लोगो मोनगौबा सानबाय थायो, नाथाय नोंखौ लोगोखौनो मोना। बिक्की, थौ, साहाफोरखौनो एसे लोंहैलाबायसै। जेनि, साहा था लोंथ'लायला खोमा। आं नोंनाव फंसे खोथासो सोंनो सानदोंमोन जेनि। आंनियाव फंसे खोथा सोंनो? मा खोथा बिक्की? दे सोंलाय, मा खोथा? जेनि, बाथ्रायाथ' गिदिर नङा। सम सम गोसोफोरखौनो मोजां मोनलायलाङालै जेनि। बेखायनो अनजिमाखौसो लोगो हमनो होननानै सानदोंमोन आं। अ,
आच्छा बेकी, आं नोंखौ हरखाब लोगो मोननायावनो सानखादोंमोन नोंहा माबा मोनसे इमारजेन्सि खामानि थाखागोन होननानै। बेकी, नों जिंगा दासि, अनजिमाखौ नोङो लोगो मोनगोन। आं अनजिमानो खोन्थाना होगोन आं नोंखौ, मिथिगौ ना? दा अनजिमाया बहा दं जेनि? बे बहा थायो? बेकी, अनजिमाया न'आवनो थायो। दा बियो न'आवनो दंबाय थायो। अनजिमाखौ नोंजों लोगो हमहोगोन आङो। नों जेबो जिंगा दासि। थौ। जेनि? येस बेकी, नों जेबो जिंगा दासि। थौल'।